Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel Assam Police really postponed जाबाय नामा आं भिडिअ गासिनो डिसप्लेयाव नोंथांमोना नायनो हागोन आरो बे भिडिअआ बबेनिफ्राय फैदों गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा गोबांथार अखा हागासिनो दङमोन दा बे अखा हानायनि जाउनाव माखासे फिल्डआ ग्राउन्डआ दै थाबाय आरो दै थानाय लोगो लोगो खारनायाव एसे प्रब्लेम जादों दा बेनि सायाव कभार खालामगोन नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला Bodo Job Info YouTube चेनेलाव दा जाय नोंथांमोना डिसप्लेयाव भिडिअ नुगासिनो बे भिडिअ जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट दिमलगावनिफ्राय दा बेयाव मैया रिलिज जानो गोनांमोन बेनो जाबाय हिन्जावसाफोरनि 5 अक्ट'बराव दा बे रिलिया मैया जायासै केन्सेल जादों मानोना गोबांथार अखा हादों दा बिनि थाखायनो रिलिया पस्टपन जादोंमोन मैयानिया स' बेयाव नोंथांमोना भिडिअ नुगासिनो दङ आरो लोगोसे नोंथांमोना गुबुन गुबुन जिल्लानि जायफोर दङ नोंथांमोननि रिलिया मैया जादोंना जायाखै कमेन्ट सेक्सन लिरबानो जाबाय दा जों अफिसियेल साइटआव फैग्रोबाय एन्ड अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना दासिम रिलिनि पस्टपननि नटिसखौ मोनाखै मानो होनोबा रिलिया पस्टपन जाथ'वाखै थ' जायगा जायगासो गोबांथार अखा हादों खायसेयाव हायाखै नालाय बेखायनो 100% नोंथांमोना प्रेक्टिसाव थाबाय था मानोना आपकामिंआव नोंथांमोना साख्रि लाथारनांगौ बेनो जाबाय कनस्टेबलाव दा जियानो जा बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय गिबियावनो स' बिनिफ्राय फैबाय गुबै कन्टेन्टआव बेनो जाबाय गोबांथार माने अखा हागासिनो दङ स' क'क्राझार उदालगुरियाव मैया गोबांथार अखा हानायनि जाउनाव रेलिखौ दोनथ'नाय जादों आरो बेखौ बिथांमोना खोन्थाहरनाय बादिबा माने फिल्डआ माने ग्राउन्डआ गोबांथार दै थाबाय नालाय बेखायनो खारनायाव गोबांथार प्रब्लेम जादों थ' बिनि थाखायनो मैया रेलिखौ खालामनो हायाखैमोन बिथांमोननि बुंनाय बादिब्ला बे ग्राउन्डआ गोबां दै बानानि थाखाय एबा अखानि थाखाय हाब्रुनि थाखाय खारनो हायासै स' बेखौ दोनथ'नानै मैया ओरैबायदि खालामबाय जे बिथांमोननि रेलिखौहाय मैयानिखौहाय 16 अक्ट'बराव हरबाय बेबायदि गोबांथार सर्सआव मोननाय जादों थ' जियानो जा नोंथांमोननि रिलिया जागोन टेनसन दाला जास्ट प्रेक्टिसाव थाबाय था गोबांथार अखा बा रिलिया जानो हाखाया दोनथ'नांगौ जायो नाथाय रेलिखौहाय बिथांमोना कन्डाक्ट खालामखागोन दा बे फिजिकेल टेस्टखौ बिथांमोना लागोन मात्र मा बिथांमोना वेदारखौ बोथोरखौ नायनानै बेबायदि लागोन आरो दा एग्जाम्पल मैयानि अक्ट'बराव 5 अक्ट'बराव जानो गोनाङा केन्सेल जानानै 16 अक्ट'बराव हरदों नालाय थिग बेबादिनो माखासे बोथोरखौ नायै बिथांमोना रेलिखौ खालामखागोन नोंथांमोना टेनसन दाला जास्ट हमना ला 16 अक्ट'बराव जुदि जायोबा बेबादिनो माखासे शेड्युल वाइसआव थांबाय थागोन आरो नेक्स्टनिया फावसाया नोंथांमोना नेक्स्टनाबो सेम डेटआवनो जागोन आरो अके स' जियानो जा बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय दा नोंथांमोना मात्र कमेन्ट्स खालामदो जे मैया 5 अक्ट'बराव बबेयाव जायाखै फिजिकेल टेस्टआ एबा दिनै जादोंना जायाखै नोंथांमोना कमेन्ट्स खालाम दिनैनि आपडेटखौ मोनथ'वाखै दासिम जादोंना जायाखै नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालामनो दाबाव स' बिनिफ्राय मोनसे बाथ्रा फैबाय दायो काट अफ मार्क्सनि सायाव दा बेबायदि अखा हाबाय थायोबा फिल्डआ गाज्रि जायो नालाय आरो बेयाव माखासे टाइमिंआवहाय माने हाबनो हाया जायो फिजिकेल टेस्टआव बेखायनो काट अफआ एसे खम मोननाय जायो आरो माने गावनि काट अफआ एसे खम मोननाय जायो सिगाङाव जि लादोंमोन प्रेक्टिसाव स' बेखौ मोनालासे एसे लेट जायो थ' बेखायनो बेबायदि जाबाय थायोबा कन्डिसना जेरावबो जुदि अखा हानानै जुदि रिलिज जायोबा काट अफआ बांद्राय गोजौआव थांनाय नङा आरो थ' जियानो जा बे सोनारगोन फिल्डनि सायाव जुदि फिल्डआ मोजांबा जुदि फिल्डआ मोजांबा बेयाव ग्राउन्डआव काट अफआ बारा थांगोन आरो जुदि अखा हाबाय थानायाव खारोबा स' काट अफआ गोजौ थाङा थ' जियानो जा बेखौ टेनसन दाजा नोंथांमोना डिस्ट्रिक्ट वाइसआवसो थांगोन काट अफआ जियानो जा जुदि फिल्डआ मोनसेया जुदि गाज्रिबा बेयाव जुदि मोननै डिस्ट्रिक्टआ खारदोंबा मोननै डिस्ट्रिक्टआ खम काट अफ थांगोन बेबादि कन्डिसन जायो आरो थ' जियानो जा बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जुदि बोथोरा मोजां जायोबा नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ जाखागोन आरो लोगोसे नोंथांमोना 100% क्वालिफाइड जागोन आरो मोननो गोनां नाम्बारखौ नोंथांमोना मोननानै एग्जामाव थांनो हागोन थ' बेखायनो जेबो नार्भास दाजा नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ थाबाय था आसा खालामो क्वालिफाइड जागोन आरो देग्लाय नोंथांमोना आसाम पुलिसाव साख्रि लागोन